बुंदों रनजित बसुमतारी आरो गबिन्द बसुमतारी बिथां नैबे MCLA सानै दं थिफुदला सानसे गोमोरलांगोन बे बुहुमनिफ्राय नोंनि आंनि देहा मोदोमा सानसे खुलुमबाय लोगोफोर बि नुसार ओमफ्राय गामियावहाय नारद बसुमतारी होननानै बुङोब्ला बयबो गामिनि रायजो राजाफ्रा सिनायो। बियो जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट सेरफांगुरिनि मैनागुरि गामिनि। ओमफ्राय दिनैहाय बिनि बिसिया मा खोथा फोरमायखो आं बिनि बिसिनि माखासे बाथ्राखौसो ससे खोन्थानो सानदों। आरो बिनि सिगां दिनै जिखिनि जाथाय जानाय बिनि सिगां बिथां नारद बसुमतारीया बा बे सासे एक्स एनडिएफबिआ मा अनसुंथाइ बिदोंमोन समनि रादाब निउस पर्टेलाव बिखौ दामनाय जादों। गुबुन गुबुन निउस पर्टेलफोरा इम्पर्टेन्ट होआ आरो होनायबो नङा। तो जिखियानो जादोला आं बिथांमोननि ससे बाथ्राखौ आं एसे नोंथांमोननो खोन्थाग्रोनि। बिनि उनाव मा जाथाय जादों बिनि उनावहाय आङो रोखायैनो आरो बिनि बिसियाबो मा खोथा फोरमायदों बेखौबो नोंथांमोननि गेजेराव आं होनो नाजागोन बा होगोन। तो बिनि सिगां आं बिनि भिडिअखौ ससे खोन्थाग्रोनि। गेदेरमा बिथांमोननिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। आङो गोबाव समनिफ्राय लोमजाना दङमोन। माखासे समाव आंनि आथिं आखाइ देहा उदै गासिबो गुजोबबायमोन। मोनायावहाय रुंसारि जानानै थांबाय 12था बिदियाव जादों। गोबावखासै बियो खुसि जानाया गैया रावबो नायफैयाखै। खिथा हरदों गावलाय मेरला आगोलहाय हरदोंमोन रावबो नायफैनाय जायाखै। दानि समाव समनि रादाबनि निउस पर्टेलाव अनसुंथाइ बिदोंमोन बै सुबुङा जायखौ बुङो नारद बसुमतारी। मानो बिदोंमोन बेखौ एसे साननो गोनां। जोंनि NDFBनि गेजेरावहाय डिपुटि चिफ दं, EM दं, MCLAफोर दं ना। दिनै बिथांमोना गावनि राजनितिक बा गावनि गाद्दि गावनि पावार बेफोरखौ लुबैनानै गबिन्द बसुमतारीयानो होन, नैबे रनजित बसुमतारीयानो होन, सोरबा सावरायग्रायानो होन, सोरबा बे सानजाराङानो होन, गावनि पावार गाद्दि बेफोरखौल' लुबैदों। नाथाय नैबे नारद बसुमतारीया दिनै मा जाथाय जालांखो सानजारां सिनायनाय नङा। सानजाराङा सावरायग्राया सिनायनाय नङा नारद बसुमतारीखौ। गबिन्द बसुमतारीया सिनायनाय नङा नारद बसुमतारीखौ। फेरेंगाया सिनायनाय नङा नारद बसुमतारीखौ। दिनै मा जाथाय जालांखो समनि रादाब निउस पर्टेलाव जेब्ला अनसुंथाइ बिदोंमोन अब्लानि समाव गोबां रायजो राजाफ्रा एसेब्लाबो सोरबा 10 थाखा 20 थाखाब्लाबो हरदों दै अनसुंथाइ जा हायो हरदों। बिथाङा दिनै मा जाखो दिनै बिथाङा NDFBआव गोबां दुखु खस्थ' लाबोदों दै लाबोआखै नङा लाबोदों। आंनि मोनथिनायाव आंनि बुजिनायाव सोरबाया बायदि रोखोम साननो हागौ आं बेखौ बुंनो थांला। दिनैहाय एथ'राब दिनै दुखु खस्थ' लाबोनानै बा दिनैहाय सानजाराङा मोना बा सावरायग्रायानो होन बा दिनै नैबे फेरेंगायानो होन बिथाङा दिनै थैनानै थांबाय एक्सपायार जालांबाय। मानो जों बिनि 4 लाखखौ मानो होनो नैबे मोनसे कुइसना सोलिगासिनो दं। बे EMफोरनावहाय गोबां गोरोन्थि दं। डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिनावबो गोबां गोरोन्थि दं। 100 गोरोन्थि दं बिसोरनाव। फेरेंगानावबो दं 101ता गोरोन्थि दं। दिनैहाय जायफोर MCLAफोर NDFBनि बिथांमोनाबो 2025नि गाद्दिखौ मोनगोन ना मोना टिकेट मोनगोन ना मोना बिनि ख्लां जागासिनो दं। सोरबा UPPLनावनो होन सोरबा मानियावनो होन XYZनावनो होन टिकेट मोनगोन ना मोना बिनिल' सिन्था जानानै दं। नाथाय दिनै एक्स NDFBनि सोद्रोमाफोर बेराम जानानै अभार टेनसनजों मा खामगोन मा मागोन बोसोर जों हाग्रायाव थानानै नांबोबाय। दिनै 4 लाखखौ मोनिनि मा मावगोन मा मागोन
बेफोरबायदिनो गोदाव सोराव जानानै दं जेब्ला बिनि बे किडनिया डेमेज जायो अब्लानि समाव बियो मोनसे अनसुंथाइ बिदोंमोन बि गावनो भिडिअ खालामनानै नाथाय बि स्पेयार जानो थांदों थ' दिनै रायजो राजाया मालाय बेसेबांथ' सोर साबेसेखौथ' अनसुंथाइ हरनो हाया दिनै रायजो राजाया गावनो न'आव सोलिनो माबायदि जानानै दं बेफोरबायदि दिनै जोंनि दिनैहाय खुंथायाव थाग्राफोर डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बै सुबुंनो दिनै 50,000 हरनायाव नोंहा मा खहा दं गबिन्द बसुमतारी रन्जित बसुमतारीया दिनैहाय बिनो 30,000 थाखा हरनायाव मा खहा दं नोंसोरथ' दिनैहाय पार्सेन्ट लागासिनो दं दिनैहाय बबे बिथिङाव पार्सेन्ट लायाखै दिनै गबिन्द बसुमतारी आरो रन्जित बसुमतारी नोंसोरो गासैबो कुवारियाव माथो दिनैहाय 200 थाखा पार दाम्पार लागादों रन्जित बसुमतारीयालाय मानो लायाखै हाग्रामा ब्रिजनिफ्राय दिनैहाय साफागुरि बारबोबानो नैबे साफागुरियावहाय दाम्पार एस'सिएसन बिथांमोनाव सोंबानो जों गासैखौबो मोनजोबो दिनै 2%निफ्राय दिनैहाय मानो बिनो 1%खौ मानो हरनो हायाखै दिनैहाय दिनै सासे बेराम जानानै दिनै थैलांबाय एक्सपायार जालांबाय बिनि देरसिन दुखुनांथावना जेबो गैया नैबे खुंथायाव थाग्रा UPPL सरकारनि बोरै गाद्दारि थगायसुला बेफोरबायदि लिडार नुवाखै आं दुनियानि गाद्दारि थगायसुला दङ होननानै बुंबा नैबे UPPL सरकारावनो सिदा सिदि बुंगोन दै बावहाय गाज्रि मोननानै लाब गैया सोरबा MLA आनो जा सोरबा माबा माबि XYZ आनो गाज्रि मोननानै लाब गैया दै सिदा सिदि बाथ्रा खारन दिनै बे दायित्वआ दिनै गबिन्द बसुमतारीनि दायित्व दं आरो रन्जित बसुमतारीनि दायित्व दं दिनै प्रमद बर'नो जों मानो बिनि गलाम जानो बिनोल' मानो भिखारि बायदि बिहैनो जोंनिनो सासे डिपुटि चिफ दं सासे EM दं दिनै बेफोरबायदिनो बियाबा सोरनाव बिगोन प्रमद बर'नि गलाम जानो थांनो बियाखै जोङो जोंनि एक्स NDBनि सेंग्राफ्रा दिनैहाय बेमार जाना थैनो हमगासिनो दं दिनै बेमार नायजानो ट्रिटमेन्ट लानो फैसा थाइसे गैया आनखि गावनि केसखौ फोजोबनो कट गाहैनो थाखाय 1000 थाखा फैसा गैया दिनै प्रमद बर'नि गलाम मानो जानो थाङो बिनावलाय जों मानो गलाम बायदि भिखारि बायदि मानो बिहैनो बिनाव जोंनो जिहेतु जोंनाव डिपुटि चिफ सासे दं बे जुदि नायनो गोसो गैयाब्ला हारिनि थै गैयै लिडार हारिनि बर' हारिनि जायफोर सेक्रिफाइस खालामफानाय बिजोंनो थाफानाय गथ'फोर बेफोरखौ जुदि नायनो गियान गैयाब्ला सिन्था खालामाबा मानि डिपुटि चिफ जों रावनिबो गलाम नङालै सिदा सिदि बाथ्रा बुंगोन प्रमद बर'आ जुदि केस होयोबा हो अफ्रिखौबो सिदा सिदि बाथ्राखा बावहाय आं थांगोन रायजो राजानि नामाव दिनै जेल जानोबो गोसो दिनै सासे दिनैहाय दिनै बे नारद बसुमतारीया दिनै ओरैनो थैनाङाखै माने ओरैबायदि गोसो बायग्लिलांदों बिनि बिसिनाव मालाबा मोजाङैसो नोंथां NDBनि लिडारफोर डिपुटि चिफ NDBनि लिडार लायनो बियो जेनेरेल सेक्रेटारि लायनो NDBनि फेरेंगा बसुमतारी रन्जित बसुमतारी एक्स NDBआव लायनो फेरेंगानो जेरै ना मेरै मानसिलै गोसोफ्राबो लेथ्रा गोसो लेथ्रा माइ सिन्ता ना खालाम एक्स NDBनि नोंथाङा पलिटिक्स खालामब्रा माबा मोनसे पलिटिक्सआव हाब बुं खिन्थु एक्स NDBनि सेंग्राफोरखौ बेफोरबायदि खालामनांगौ खुनु दरखार गैया दिनै बियो नोंनिफ्राय दिनै 30,000 थाखा हरनो हादलायो माबायदि EM बिलाय मा क्वालिटिनि EM बिलाय मा क्वालिटिनि डिपुटि चिफ सासे डिपुटि चिफआ 50,000खौ हरनो हादलायो सासे ट्रिटमेन्ट लायनो मानि डिपुटि चिफ बिलाय मा क्वालिटि गोनां दं मा क्वालिटि दं मा सिन्था धारा खालामो बिलाय बेफोरनो NDBनि गावनि केडारफोरखौ नायनो हादलायो दिनै बेराम जाना थैलांबाय थैगोन जों सानसे मानसि हिसाबै बे बैसोआव थाबाय थाया जों बिदिबायदि थाबाय थाया जोंबो थैगोन जोनोम लादों जेला जोंबो थैगोन सानसे थैगोन माबा मोनसे नाम लानानैब्लाबो जोंबो थैगोन हयथ'बा एक्सिडेन्ट जाना थैनोबो हागौ हयथ'बा जोङो माबा मोनसे बेरामजों गोग्लैना थैनोबो हागौ हयथ'बा जों माबा मोनसे उसुबिदानि थाखाय गाव जानोबो हागौ बेफोरबायदि खिन्थु थैगोन जों सानसे गबिन्दआबो थैगोन रन्जित बसुमतारीयाबो थैगोन जों सानसे थैगोनलै गबिन्द बसुमतारी नोंबो थैगोन थानाय नङा नोंबो थाया नोंबो बे रोखोमाव थाया नोंनाथ' जोंनिख्रुइ गोबां बैसो जाबाय बेमारजों दा थैथों गुबुनजों माबा मोनसे जानानै दा थैथों इसोरनि अननायाव आं बुंदों बिखौ आं बुंदों अफ्रिया बुंदों
बेमारजों दा थैथों नोंबो बे रोखोमाव थाबाय थाया थैगोन सानसे नोंबो बै हाखरावनो गोग्लैहैगोन सानसे नोंबो बै बे गोरान बाक्सुआव उन्दुहैनांगोन नोंबो रन्जित बसुमतारियाबो होन सोरबायानो होन सोरबा सावरायग्रायानो होन सोरबा नैबे सानजाराङानो होन थिफुदला बाथ्रा बुङो बिसोरो दिनैहाय एनडिएफबिनि बाथ्राबो सेंग्राफोरखौ लानासो नोंसोर लिडार एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ लानासो लिडार नोंसोरो आरो नोंसोरखौ रायजो राजाया एनडिएफबिनि लिडार आरो बिसोरो बर' हारिखौ नायगोन गावनि केडारफोरखौ नायगोन बे हिसाबै नोंथांमोनखौ दैदेनहरदोंमोन लिडार खालामदोंमोन नाथाय जों मेगनाव दिनै मा नुगासिनो दं नोंसोरनि सासेबो थाङा गबिन्द बसुमतारियानो होन रन्जित बसुमतारियानो होन थाङा बेफोराव सेरफांगुरि मैनागुरि एरियायावहाय नारद बसुमतारि होनना सोङै आं दिनै थांनो हायाखै दिनै बिनि दुखु समाव आं थांनो हायाखै बेक्ति खामानि थानायावहाय पार्सनेल खामानि थानायावहाय आं दिनै बिनि न'खराव नुजाहैनो हायाखै थेवबो दिनैहाय आं जायजों थाफाबाय थाग्रा बै बे सासे सोद्रोमाया थांदों नुजाहैदों दिनै गोबां दुखुनांथावना बाथ्राखौ फोरमायदों दिनै जुदि दिनै जोंनि सोरबा सासे सेंग्रायानो जा बेफोरबायदियावहाय एसे एनै अनसुंथाइ बिदोंमोन बेयावहाय मदद खालामनांगौ सोर गबिन्द बसुमतारि रन्जित बसुमतारि थार्ड क्लास EM थार्ड क्लास डिपुटि चिफ माने एनडिएफबिनि खोथाफोरखौ वान फोथाबो सानफेरा सिन्था खालामफेरा एनडिएफबिनि खोथाखौथ' बाद दोन जोंनि एबाराव UPPLआव दुनियानि लेथ्रा माइन सिन्था धारा खालामनाय थार्ड क्लास डिपुटि चिफ EM रन्जित बसुमतारि 30,000 थाखा हरनो हाया सासे सोद्रोमानो 30,000 ट्रिटमेन्टनि थाखाय हरनो हाद्लायै EM जोंनि BTCआव दं थार्ड क्लास आरो डिपुटि चिफ दं नोंसोरो आंखौ केस होयोब्ला होदै सिदा सिदि बाथ्रा रन्जित बसुमतारिया आंखौ केस होबावदों बैयाव जेब्ला माबानाव आरो फिन होबाव अफ्रिखौ बिखायावसो दं गोसोआवसो दं रन्जित बसुमतारि नोंसोरबायदि एजेन्टखौ जोंनो नाङा बर'नि गेजेराव नाङा जोंनो नाङा नोंसोरबायदि थार्ड क्लास लिडारफोरखौ थगायसुला गावनि केडारफोरखौ नायनो हायि लिडार होननानै बुङोबा रन्जित बसुमतारि आरो गबिन्द बसुमतारि बिसोरबायदि जघन्य लिडार गैया मोजां सिन्था खालामा मोजां खोथा रायलायनो सम गैया बिसोरो एनडिएफबिनि सेंग्राफोरजों दिनै बेमारजों साफा थैलांगासिनो दं गबिन्द बसुमतारिया नों 50,000खौ हरनो हाद्लायै माबायदि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारि आंनिफ्राय मोनसे कुइसन डिपुटि चिफआ दिनैहाय सासे दैदेनगिरि जानानै एनडिएफबिनि सासे सोद्रोमाया 50,000 हरनो हाद्लायै पार्सेन्टआ दिनै 11% 12% जागासिनो दं दिनै बेफोर पार्सेन्टनिफ्राय हरनो हायामोन सासे कन्ट्रेक्टारखौ UPPL सासे कन्ट्रेक्टारखौ बुंहरनो हाया गबिन्द बसुमतारिया जे उमुकनो 50,000 हरलाय बे एनडिएफबि दिनैहाय बे बेराम नायजानो थांगासिनो दङ बियो थाखा फैसा गैया न'खरा हालोदा अबस्था गैया बेफोर खोथाखौ नों बुंहरनो हायामोन लाजियाखै लासिंसिं जों दिनै नोंसोरखौ बुंनानै बेफोरबायदि खोथा बुंनानै दुखुबो मोनदों लाजिबो मोनदों दिनै मैनागुरि ओनसोलनि रायजो राजाफ्रा मिनिदों थार्ड क्लास माने एकदम क्वालिटि गैयै डिपुटि चिफ क्वालिटि गैयै EM रन्जित बसुमतारि 20,000 थाखा हरनो हालायै ट्रिटमेन्टनि थाखाय आरो बिनि सायाव बै सुबुङा निउस पर्टेलाव ओंखाराखै दे बिनि बाथ्राफ्रा बुङाखै बेसोरा दिनै बिनि खोथाफ्रा गोसोआवसो दंमोन दिनै एक्सपायार जालांबाय दिनैहाय बिनि सायाव गबिन्द बसुमतारि मोना सिन्था खालामा थैदों मोजां जादों जौ लोंदों आरो गोग्लैदों जौ लोंनाया खिन्थु ओरैनो लोङाखै दे गबिन्द बसुमतारि सिदा सिदि रन्जित बसुमतारि आसि थुना बुंदों आं आसि थुयै बुंदोंलै नोंसोरखौ जौ लोंनाय जेसेबां एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा जौ लोंनाय जानाया ओरैनो लोंनाय जायाखै नोंसोर जघन्य थार्ड क्लास लिडारफोरनि थाखायसो एकदम खाजाव गोग्लैयो हालावबो थाङि लिडार मैयावबो थाङि लिडार
हारिनि एनडिबिनि सोद्रोमाफोरखौ नायनो रोङि लिडार बिफोरो ओरैनो लोङाखै नोंसोरनि रागायाव दिनै सोरबाया 4 लाख थाखा मोनाखै दिनै एक्सपायार जालांबाय दिनैहाय नारद बसुमतारिया 4 लाख फैसाखौबो मोनाखै बिनि दिक्खाराव दिनैहाय गोबां टेनसनजों उन्दुलाङाखै मानसिया हरफा हरफा उन्दुआमोन आंनि राव नङा बियो बिसिनि राव दिनै गोबां टेनसन जालांबाय गोबां टेनसनजों एक्सपायार जालांबाय दुखु नांदों आं थांनो हायाखै दिनै हब्राना माखासे बाथ्राखौ बुंदों आं बुंदों रन्जित बसुमतारी आरो गबिन्द बसुमतारी बिथां नैबे MCLA सानै दं थिफुदला नैबे MCLA जोंनि अदालगुरिनि बिथाङा कार्बि आलंनिमोन ओमफ्राय अदालगुरियाव फेमिलि जाबाय हिसाबै थाबाय नैबे सानजारां ओरैबायदि थिफुदला बिराद लिडारगिरि बिराद पलिटिशियान बिराद माने दैदेनग्रा गासिबो गावनि आथिङाव थाजानो लुबैयो बेफोरबायदि लिडार गैया दुनियानि थार्ड क्लास लिडार होननानै बुङोबा सासे सानजारां बेखौ जों मिन्थिनो बाखि गैया दिनै नोंथाङा दिनैहाय नङा सासे MCLA हिसाबै नोंनि बेथननिफ्राय मानो हरनो हाया सावरायग्राया दिनै नोंनि बेथननिफ्राय मानो हरनो हाया 5-10 हाजाराखौलाय मानो हरनो हाया नोंसोरो दिनैहाय हरनो हालायै मा ओंथि दं मा खोथा दं बेफोरावलाय जोबोद दुखु नाङोलै रागाबो जोंनो ओंखारो दिनै आं दहाय साननिफ्रायनो खोनानानै थानो हायाखै गोसोआ गाबखांबाय थादों आं दिनै जोंबो जेबो गैजाय रोङि मानसि गोबां बाथ्रा बुंबाय रायजो राजानाव गोबां आं खमा बा निमाहा बिखानाय थाबाय मानो होनना बुंबा गोबां बाथ्रा बुंफ्लांबाय गोबां गिदिर गिदिर बाथ्रा गोरायै बुंबाय जेसेबां UPPL नि सोद्रोमा केदारफोर दङना फिसा फिसौफोर बिथांमोना रागा जोंनानै बा दुखु मोननानै जेबो लाब गैया जिहेतु गबिन्द बसुमतारी आरो रन्जित बसुमतारी बिसोरखौ जों बुंनो थांदों आरो बुंनो मोननाय अधिकार दं जोंहा राइट दं नोंथांमोना जानला मोनला कमेन्ट लिरहरबा सिदा सिदि बाथ्रा FIR होगोन आं सिदा सिदि बाथ्रा FIR होगोन आं उल्था कमेन्ट होयोबा आं होखागोन आरो बेखिनि गबिन्द बसुमतारी आरो नैबे रन्जित बसुमतारीनि सायाव जुदि माखासे बाथ्रा बुंनो जुदि सोरनिबा UPPL नि सोद्रोमानाव जुदि बिखेवनांदोंब्ला नोंथांमोना आंखौ जुदि केस होयोबा होनो हागोन आं बेखिनि बाथ्राखौ बुंदों खुला खुलि बाथ्रा सोरबा सासेनि थाखाय सेक्रिफाइस खालामनाया जेबो गिदिर बाथ्रा नङा सोरबा सासेनि थाखाय दिनैहाय बेयो हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदोंमोन दै आं राइट खोथाखौ सिदा बाथ्राखौ आंनि केलकुलेसनाव आंनि डिसिसनाव आंनि आदालताव आं सिदा बाथ्राखौ बुंदों रायजोनि आदालताव आंनि बाथ्राया सिदा नङा आरो रायजोनि सिन्ताधारायाव आंनि बाथ्राया सब समाय उल्था बे गोबां बाथ्रा बुंबाय गासैबो रायजो राजानाव आं फिन खनसेबाव खमा बा निमाहा बिखानाय थाबाय गोबां बाथ्रा बुंबाय गाज्रि लेंगुवेज गाज्रि सोदोब गाज्रि खोथा बाथ्रा जुदि बुंदोंब्ला गासैबो रायजो राजानाव खमा बा निमाहा बिखानाय थाबाय बिदिब्ला जों नारद बसुमतारी बिथाङा दिनैहाय एक्सपायार जाबाय जोबोद दुखुनांथावना बियो सानसे समाव अनसुंथाइबो बिदोंमोन रायजो राजायाबो जा एसे एनै हरनाय बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय दिनै जों नोंथांमोननि जाखिनि अनसुंथाइ हरनाय बेजों बै सुबुंखौ लाखिनो हायासै बा न'खरनि जाय बिसि अनजालि बिसि आरो गावनि आंगो बिमा दिनै गावनि फिसाखौ दिनै बिमाया एक्सपायार जायैनि सिगां फिसायासो दिनै एक्सपायार जालांबाय दिनैहाय बिनि थाखाय जाखिनि हरनाय बै सुबुंफोरनावहाय आं खमा बा निमाहा बिखानाय थाबाय लाखिनो हायासै मा खालामनाय दिनैनि दिनावहाय एक्सपायार बा दिनै रुंसारि जाबाय बिनिनो जाखिनि माखासे रुंसारि जानायनि भिडिअ फुटेज आंनाव हरदों बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थानो सानबाय गांनाय गैया उखैनाय गैया
सानसे